हायनारि ओइ हायनारि दिनै दानो थांबायबो नामाब्रा बेलाय लिडाराबोथ' थाखाया थांलायबाय बियो अफिसाव सिगनेसार हैनोसो हायनारि मा खालामदों नुखायाखै मा खालामदों नुदों नुनायालाय दे साहा फुदुंफैदोब्रा ओरैनोबा नोंनि आखाइनि साहा फुदुंनायनि गोथावानो आलदाखा दाबायदि बारा बाख्नायनाङा बेयावनो जिरायथ' न' साहाया लिडारालाय थांबाय मालाय लोंहैलायबाय दा फैनानै फैसैलाय जोंनि बर' समाजावदि मानो बिदि मानसिफ्रा जौजों गोदोना थाग्रा जाखोथाय बेबायदियावनो माखासे मानसिफ्रा जिउ गोमालांजोब्बाय गैला जौजोंनो लोंजोबजाबाय गासिबो थांसै आंहा खामानिया जेबो रोंथारो दिनै र' थाथ' जाम्बि आं दोनलांसै ना सानैजों थांसै नांलाया दे जाम्बा नोंहा साहा लोंबाय था बेयावनो र'लै जाम्बि आंबो थांखानोसै फैदो गाखोदो साइकेलाव गाखो आं दा आफा नुबा रायगोन है माथो फै बैसागुआव मा हरगोननो आङो जेबो हरा मा हरनांगौसै देहाय खर' सानाय औ बे साइकेला गारिखाय खरा सालाय होनबानो खारनो दे जाबाय जाम्बालाय आमोखा माथो उरां फारांसो मोनग्रा जाखोब्रा आंलाय बोथोरजों बैसोजों मिलायथारासैब्रा आंना फाग्लासो जागोन ब्रै होमबा गारदावसै जोंहा अथायाव जोबनानै बेवगासिनो एसेबां हारसिं हारसिं गावनि गोसो बायदि सोलिबावनांगौ जाखोब्रा सम सम दाउ मैनानि खोथा बादिबो सोलिनो गोसो जायोलै नाथाय सोलिहोग्रा दाउ मैनाबो गैया जाहैबाय जाम्बा जाबायब्रा जोंबो मालाय हाबा लादों बेनि बैसो हाबा जालायनायनि खारनायदों गासैखौबो बुङाखैलै रायजोफोर ओइ फाग्ला केमेरामेननि खाथियाव थांनाङाब्रा ओइ केमेरामेन काट खालायदो औ दे
मावखांबाय आयं औ आयं आइ माइदांआबो समफोर फैगोननो दहाय खोन्थाहरदोंमोन दा गोबाव जाखाबायमोन माइदांखौ नुयिया थांसै आंबो आयं आफा दाबो उन्दुआखै नों आइ जौ फेना फैलायबाय नोङो मानो बिदि जौ लोंबाय थाग्रा जाखो नों आफा आंनि फारसे एसेबो सानला नामा नोङो इसेल' लोंदोंलै आइ सना गावनि देहाया मा जालांदों एसेबो थाल लाला नामा नोङो नोंनि अनगा सोरथो दंबावो आंहालाय नोमाखौनो गोसोखांना लोंफ्लांबाय थायोलै आं आइ बिदि होननानै लोंबाय थानांगौ नोंहा उदो उन्दुहैदो नोंल' थिग था आइ सना नों आइ गैयि समनिफ्रायनो आफानि जौ लोंनाया सानफानिफ्राय सानफा बारासिनसो जालांबाय माब्लाबा माब्लाबा आफायाबो आंखौ हारसिङै गारनानै थांगोनसो नामा सानफ्लाङो आङो मानो बिदि होनोब्रा नोंलाय आं दंना जुलि लानोसै आं नोंखौ जाम्बि डाइलगल' लानोबो हाया आयंआसो सिग्रोलायबाय माथो जेबो नङा आयं न'नि खामानिखौ मावनानैनो एसे गोबाव जाबोबाय आंहा आयं नोंहाबो हारसिङै मानसि जाबाय नालाय आयं अबेखौ मावथ'बावनो आं बे न' सिङा सिबिदो थां औ दे आयं आयौ माइदां माथो नोंबो सफैना दंगारोलाय औ मैया बेलासि बेलासिसो सफैदों आब' खबरफ्रालाय मोजां दा औ मोजाङानो जोंहा दा बेलासियाव गामि बेरायनो थांगोन दे आब' औ थांजागोन बे लामा सेराव फांसे बिफां दंमोन ना आब' औ गिदिर जाथारबायमोन दानफायबायसो सोर लोगो लाबोफालायखो बेलाय दिनैलाय फै बेसे गोबावसै नोंहालाय नै दासो बारा गोबाव जायाखै जिरायदो बेखौ सिनायदों नों सोर आं ओहो सिनायासैथ' आं आयंनि फिसाजोसो माइदां गामि बेरायनो होननायखाय लाबोफादां माबायदिथो नुखो गामिखौलाय माइदां सिगांनिफ्राय एसे सोलायनाय नुदों फैयाबो गोबावसैमोन नालाय दस्रा बेरायहैबावसै महर गोसा थांफैबाय देरेस गानना बहा थांनो नोंलाय हायला हुइला आयौ सिख्ला महर गोसा मा मोसानाय जादों बेलाय नै आंनिखौ नाय र' दे बाजाव
दख'नाखौनो गानदो नामा माइदां? बिदि लंपेन्ट गाननानै बेरायबाय थानाय नुबा गामिनि सेंग्राफ्रा बायदिसिना होनसोगारो। र' होमबालाय आं गानस्लायहैफिननि। ए नोंहा साइकेलजों थांना जोंहा थाबायनांगौ आरो। आंबो नारगोनसो ब्रा आरो गाखोनोबा सानैबो गाखो। जों गाखोनांगौबा नोंनि साइकेला दाब्लेसो जागोन। हेलौ औ आयं। ए र' आं थांनि। सोरां नों सानैजों बेरायहैथ'दो आं न'आव थांथ'दिनि आफाया जौ लोंनानै बहाबासो गोलैना दंनो। औ दे। फै गाखोदो। थानो सुखुदों माइदां नोंस्रा मालाय टाउनाव थाग्रा गामिनि बारहावाखौ बारा सुखुवा। मोजांसो मोनदों आंहा थांनोसो बालायलायबावबाय। आरो नोंजों सानफ्रामबो बेरायबाय थानो मोननानै थांनो बासिनबावबायसो। माब्लाथो थांगोन नोंलाय? नायसै माला थांनाय जायो। होमबालाय गोबाव थायोबा जोंनावबो बेरायहैबानो जाबाय नोंबो हायना रेजें नोंजों। समफ्रा मिलायबा थांजागोन बे। औ थांबानो जाबाय अमा होनानै दोनगोन आं नोंसिनो दरसे दरसे। जाया माथो आंलाय दरसे दरसेल'। थ' जोंहा बैथिं बेरायहैनो थांफेरथाराखै। औ मोनमारगोन ना मोनमारा जाखोबा सालथे जेनेबावलाय माथो उन्दुनायफ्रावल' गोसोखांथारबाय थासै। मोनमारनायसो नंला नामाब्रा आंलाय हिनजावखौलाय। मोनथाराबा देनां सानैजोंनो लानोसैलै सालथे। थालिर गायजानाङाबोनो जाथारबाय। ओइ आयंमोन नोंसोरलाय मा हिनजावनि रसा नांनाय बायदि रोनावलाबाय थादों? लाब गैया आयंमोन लाब गैया हिनजाव जाथिजों खेला गेलेजाया। दायनाखौ फोथाय आयंमोन दायनाखौ थेवबो हिनजाव जाथिखौ दा फोथाय। बोराया गावहा मोनखांबायथ'। जोंखौ थालिरसो गायनो लुगैदों बियो। नोंसाजोखौसो लायसिगोन जों आयं। दाइद बुरबकफोर आंनि फिसाजोखौ मोनो नोंसोरो। आंना फिसाजोआ मालाय आं नोंखौनो मोथो मोथो प्यार किया रे होननाय दंखायो मालाय। आं नोंसिनो हरो। बोराया खावना लायजाबासो बुजिगोनलै बियो। दे सिखारलाय। मानो सिखारनांगौ जाखो बाव जिरायदो। दे सिखारल'। मानो? सिखारल' दे। बोरो मा लाबोदों नोंलाय? ए बेखौनो लाखोमाबाय थाबाय नों जाम्बि जाम्बि। सारप्राइजसो दा जाम्बालाय। दाबो आं आगोल बैसागुआव मा होयो होननायखायसो होखादों बियो। होद जाम्बा आंहा गोसो सिङाव सानखानायमोन गावनि मोजां मोननायनिनो बोसोर गोदानावनो जेबो होआगारा थायो नामा।
आंहालाय नोंनो मा होनो हाबावनांगौ जाखो दाना? जेबो नाङा आंनो जाम्बालाय नोंनि गोथार अननायखौ मोनबानो जायो। माबायदि नुखो ओमफ्राय आर'नाइखौ? नों बायदि जारौरौ नुदों आरो